नै मिल गैया मासे मोनासै सम फैयो नै थेंगोना लाला फोर नै बाल्थिं मैगं खादा लादों आङो ना नायनो नागिरदों दैयाथ' दहाय लोमहांखा एसे जिरायबानो ना दावखोयो नालाय दाउसो होनलायलाङो आरो बेखौनो नायनो आङो दा नोंथांमोनबो देखायगोन ओमफ्राय हारसिंसो रावबो गैया दै बोहैबाय नाया नै हनै ना सल मासे मानै थांबाय मोनासै आयै आरो मासेबाव आखाइ थाइसेल' जों मोनो नामाब्रा आयै थैसै मानैमोन नै मिल गैया हाट आयै मासेया बुजानानै थांबाय नै लोगोफोर हनै मासेया ना सल दावखोबावदों बेलाय बेखौ मारै मोनगोन दे आं मोनगोन बेखौ नै नै मासे देना मोनबावबाय गैलारे मासे गलांबाय आदानिनो ओरै बाज्रुमफैबाय जोमनांसिगोन मासे मोनबावबाय नै मासे बिदि जिरि बोहैनाय हो बाहायनो हमो आं दिनैनो मासे फैदोंमोनलाय ना थुरि मासे थांबाय ना थुरि गोमो देबा मोनासै ओरै गोजौजों दावखोलांबाय हाट फैयो ना थेंगोनि सल मोनबायना एसेब्लाबो बोथिसे ना जावरि जेननायनि दहायनिफ्रायनो फैनो नागिरदोंमोन आं हारसिंखाय बानानै फैयाखै गोसो थोयो ना थोआ ना थुरि देना मोनलायबाय बाहायनो मासे जमनानै देगासिनो आं देना मोनलायबाय नाया गाज्रि नङा गासिबो मोजां जोब नै थेंगोना ओंखारबाय नै दा ना थुरि मासे थांगौलायबायसो खनायाव सल मासे दंबावो थिग पजिसनावसो थानांगोन नङाबा मोननाय नङा आयौ बोलो गोराजों हायो नामा गदों गहोआ मादैया गहोआ आइजै गहोआ दै खाथियाव दोनजाया हाल्ला मासे मोनबावबाय सिरि थाखुमानानै थादों फाला फैलायखो थेंगोना मासे मोनासै थेंगोना मासे मोनासै सम फैयो नै थेंगोना दावखोबोदोंमोनलाय आयै मोननायालाय मादैना थेंगोना ज' फैदोंमोनलाय गैया मासेबो लाखिनो हायासै मासेल' मोनबाय नै लोगोफोर आंहा बोथोर गिबि ना सल मोनजालायबाय ना सायनायनि फाला जालायबाय नै लाला लोगोफोर नै नोरसिंजों ना सुलजों संसै आङो नोरसिं बिलाइजों मैगं थाइगं बायालै न'नि अर्गानिकखौ जानोसै थाव सेरबाय नै जाथारनांगौ गोथाव ना फुलजों नोरसिंजों लोगोफोर मा रायलायबावनो गोथावनि डाबल गोथाव लोगोफोर नै आं नाखौ बांद्राय एवला ओंख्रिसो संगोन नालाय नोरसिंजों खांबाय जाबायानो बांद्रायबावबायसो नै एवनाया नोरसिं हरि पत्ता और मछली बरिया गासिबो बानलु बुनलु होनानै एवजोब्बाय आङो नै नाखौबो होसनखानानै गोबाव रुनोसै दै होबावनोसै नै लोगोफोर नोरसिंजों ना सलजों गैला बिदैयानो गुफुर जालायबाय बे माबायावसो केमेरायावसो नै गोमो नुदों गुफुरसो
हेल' लोगोफोर मोनानिसो दै जानाया ओमफ्राय बिराद मेंबाय ओंखाम ओंख्रि गुदुंथार ओंख्रिखौ आं मोननै मोनथाम सङासै बानलु मोनसे लाबाय ओमफ्राय नोरसिंजों ना सुलजों लोगोफोर आयै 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 इमान गोबावनि उनाव ना लकेल आरे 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 आहा हा हा माथा खर' जा गोथाव जाखादों गोथाव जादोंलै लोगोफोर गोथाव जोसा जोसा मोदोमथारदों नोगोद ओंखाम उखैबाय दहाय थाइजौ खाजि जादोंमोन ना ओमफ्राय लोगोफोर खोनादोंना खोनायाखै नै एम्बु बंग्लाया न' सेराव गाबगासिनो एम्बु गाबदों जा गोथाव जादों बिराद गोथाव नोरसिंजों नाजों रावबो गैया हारसिंसो ना हमनाया ओमफ्राय हारसिंसो भिडिअ लानो ना हमनो खम जादों मादैया मासे गलांदों नाया ओमफ्राय बिस्राथ' ना गोरलै हगारदों नालाय फुख्रियाव फुख्रिनिफ्राय दावखोनायसै दे नाया दै जिरि जिरिजों दावखोयो ओमफ्राय ना गोरलै जायो नालाय ओमफ्राय ना सलखौ हमखायो आरो ओरैबायदि मेंख्ल' मेंख्ल' बारखोनानै दंखायोमोन फाग्लासो जागोन जा मासेया ओरैबायदि गलांदों गिदिरासो साला जि इन्टारेस्टखा दिनैनो फार्स्ट टाइम मोनजेनबाय आरो नाखौ आरो खिन्थु दाख्लैबो ना खावै मोनदोंमोन जोङो देखायलायासै ना खावै मानै माथाम मोननानै जादों एसेबाबो लकेल नाया गोथाव जायो लोगोफोर जोंनि बे खाथियाव बिराद ना फावना जाबाय खिन्थु जों हवा दे हवाखै पुलिसफोर हमो ना गोरलै हबा जों हखाया हवाखै नैबे ना सलखौबो जोङो ना फुवान हगारनायखौ जायोना बेनि थाखायसो हमदों बाहेरानि ना नङा बेयो फुख्रिनिसो फुख्रिनिफ्राय दावखोनाय नोंसोर कमेन्टआव होनबाय थादोंमोन ना मोनाखै ना हमनाय टाइम जाबाय होनना हमलायबाय नै मादैया आंना थांनाय दैज्लांनि मेसेंनि नायानो जोबाखै ना गोरानानो मेरला दंबावो आरो नै ना हमनाय बोथोर मोनफैलायबाय बिराद गोथावलै
मेहनत खालामनाया गोथाव जायोना लोगोफोर बिराद गोथाव जादों एसेल' ग्रेभि संदों ओंख्रिखौ बांद्राय लाव लाव सावबाबो थावाना ना आसुलजों नोरसिंजों संनायखौलाय आरो माथो रायलायबावनो आरो लोगोफोर मेंलायथारबाय ना बारसिननाया ना फेन्दाया लोरिनानै दङ हान्थुआबो सादों ना सला देन्जारबो लोगोरा जानला मानला मानसिया हमनो हाया देन्जारसो ओइ आंबो हमनो हायो होनबा जाया फर्मुला नांगौ ना सल हमनाया देन्जार बोलो गोराखा फाग्लाखौ गोलैलाबायबायसो जादों मोनलायथारबाय